बरिया गेमस्रि बरिया जेमसजों गारजानाय फिथा लावदुमनि गदाय हिनजाव आंनि XYZW बरिया जोबोर मोजां जादों दे जोबोर मोजां जादों। बे मोनसे आर'नाइखौ लानानै जे मोनसे बुस्थु भाइरेल जागासिनो तारमाने बिनि सोमोन्दै आं बुंनो नागिरदों आरो दा खोथाया जाहैबाय जितु जोंनि ट्रेडिशनेल जितु आर'नाइ तारमाने बे बुस्थुखौ लानानै जे दिनै मोनसे राजनिति बेलायाव जे बे बुस्थुखौ इउज खालामदों स' द्याट्स रियेलि आनएक्सेप्टेबल खामानि थायो किन्तु कमन सेन्स होननाय बुस्थु थायो बे गैया नामा এইটো নাই নাকি লাউদুমৰ এইটো নাই নাকি खुलुमबाय लोगोफोर नोंथांमोनखौ आंनि मोनसे गोदान भिडिअ बयखौबो फिन खेबसे फरायहरनाय थाबाय थ' लोगोफोर दायो नोंथांमोना अलरेडि ससियेल मिडियायाव नुबोगासिनो दङ मानि थाखाय दावराव जागासिनो दङ बयजोंबो सिनायथि जानाय सासे मुंदांखा फावखुंग्रि गेमस्रि दैमारिजों लोगोसे बिथांनि जिहेतु जानो गोनां हासबेन्ड नङा होमब्ला लोगोफोर लावदुम होननानै बुङोब्ला नोंथांमोना गोबाङानो सिनायो बिसोर सानैयादि दिनैनि दिनावहाय गोबां गोरोन्थि खामानि मावदों होननानै नोंथांमोना गोबाङानो मोनथिदों आरो सोंखारिबाय थादों आरोना लोगोफोर ससियेल मिडियानि गेजेरजोंहाय जिहेतु गावसोरनि पार्टियावहाय जोंनि बर'नि सिनायथि आर'नाइ जिहेतु आर'नाइया जोंनि बर'नि मोनसे नेरसोनथि महरै मोननाय मोनसे जिअ'टेक नङा होमब्ला लोगोफोर बेखौ लानानै दिनै गावसोरनि पार्टियावहाय फामे बिबारनि सावगारि एरनायजों लोगोसे बिथाङा आसामनि चिफ मिनिस्टार हेमन्त बिश्व शर्मा सानखौ मान बावदोंमोन लोगोसे गावसोरनि पार्टिनि मान बावनायनि थाखाय जेबो नङामोन नाथाय गावसोरनि बे जिहेतु बर'नि सिनायथि मोनसे आर'नाइखौ लानानै बिथांमोना जे बेबायदि सिम्बलखौ आखिना लानाय बा एरनानै लानाय बेनि थाखाय गोबाङै सोंखारथिनाय जादों बेखौनो लानानै दिनै जन कार्जि ब्रादारा नोंथांमोननि सेरावहाय मा बुंखो आरोना लोगोफोर गोख्रोङै इमिडियेटलि एक्सननि थाखाय बिथाङाहाय सोंखारिथिदों आरोना लोगोफोर थ' खोनासंलांदो नोंथांमोना जोबजासिम बिथांनि जन कार्जि ब्रादारा मा बुंखो आरोना खुलुमबाय बयखौबो आं दिनै मोनसे भिडिअ लाबोनाया जाहैबाय तारमाने दा ससियेल मिडियायाव जिहेतु मोनसे माबाखौ लानानै लावदुम ना मा होनो मनिन बर' ना मा बे मोनसे आर'नाइखौ लानानै जे मोनसे बुस्थु भाइरेल जागासिनो तारमाने बिनि सोमोन्दै आं बुंनो नागिरदों आरो दा खोथाया जाहैबाय जितु जोंनि ट्रेडिशनेल जितु आर'नाइ तारमाने बे बुस्थुखौ लानानै जे दिनै मोनसे राजनिति बेलायाव जे बे बुस्थुखौ इउज खालामदों स' द्याट्स रियेलि आनएक्सेप्टेबल आरो बे बुस्थुआ बुहुत लाजिथाव मानो होनोबा जोङो आर'नाइखौ सासे मानसिखौ बा सोरखौबा जोङो अनार होनायाव बा सोरखौबा रिसपेक्ट बा सोरखौबा मान बावनायाव जों बाहायनाय जायो किन्तु बे आर'नाइखौ जुदि पार्टि लेभेलाव आरो पार्टि ग्राउन्डआव लाङोबा स' बेनिफ्राय बांसिन लाजिथाव आरो शेमफुल खुनु माबायानो गैला आरो मिथिबायना आरो बे बुस्थुखौ दिनै लावदुमा सोर हुइज लावदुम दिनै आर'नाइखौ लानानै बियो मोनसे पार्टि लेभेलाव दिनै CM सारखौ हेमन्त बिश्व शर्मा सारखौ दिनै बियो अनार हैदों ठीक आसे जोंखौ बर' ट्रेडिशनेल आर'नाइ हिसाबै बिसोर अनार हैनो हायो किन्तु बेवहाय जे BJPनि सिम्बलखौ लानानै मा हिसाबाव बियो दिनै CM सारखौ दिनै मानि थाखाय अनार हैखो मा हिसाबै बिनि डिजाइनारा सोर मानसिया भुलाव जाफ्लांनाय बुहुत खामानि थायो किन्तु कमन सेन्स होननाय बुस्थु थायो बे गैया नामा এইটো নাই নাকি লাউদুমৰ এইটো নাই নাকি नैबे गैया नामा दिनै कमन सेन्स होननाय बुस्थु गैया नामा मोनसे आर'नाइ मोनसे ट्रेडिशनेल मोनसे स्कार्फ बियो जायखौ जों अनार होयो मान बावो दिनै बे बुस्थुखौ दिनै CM सारखौ दिनै अनार होनायाव दिनै BJPनि सिम्बल होनाया दिस इज आनएक्सेप्टेबल एन्ड हु आर इउ लावदुम नों सोर दिनै जोंनि बर'नि ट्रेडिशनेल आर'नाइखौ बेबायदि नोङो माबायाव बाहायनो आरो मोनसे खोथाखौ आं बुंनो जुदि बियो आर'नाइनि भेलुखौ आर'नाइखौ जे जायगायाव इउज खालामो बेखौनो मिथियाबा दिनै मा समाजनि खामानि मावनो हागोन बियो मा समाजनि खामानि मावनो ओंखारदों আজি মই BJP আমাৰ যিমান সকলো আমাৰ কৰ্মকৰ্তা আছে আৰু আমাৰ CM ছাৰক মই অনুৰোধ জনাওঁ মনিন যোৱাকালি না পৰহি আপোনাৰ তাতে গৈছিলে আপোনাক যে আৰ'নাই দি আপোনাক অনাৰ দিছিলে দিছ ইজ আনএক্সেপ্টেবল আৰ'নাই অকল যদি আৰ'নাই দিলেহেঁতেন সেইটো আমাৰ একচেপ্টেবল হ'লেহেঁতেন কিন্তু আৰ'নাইৰ লগত যিটো BJP চিম্বলটো তাতে যে এড কৰি দিলে
আৰণাই লগত যে বিজেপি চিম্বলটো এড কৰি দিলে দিছ ইজ আনএক্সেপ্টেবল আৰু CM ছাৰ আপোনাক মই কওঁ এতিয়া মামা যে এনেকুৱা মানুহ মনিন বড়ো এনেকুৱা মানুহ যদি সামাজিক বা ছ'চিয়েল যিটো ছ'চিয়েলৰ কাৰণে যিটো মানে কোনো কমন চেঞ্চ নাই যে আৰণাই কোনটো জেগাত ইউজ কৰিব লাগে নালাগে সেইটো বস্তু যদি কমন চেঞ্চ নাই আৰু এনেকুৱা মানুহক আপুনি টিকেট দি পেলাই বিজেপিৰ মান সন্মানকো কোনোদিন নাখাবি CM ছাৰ যদি নিজৰ সমাজৰ কথাটো ভাবিব নোৱাৰে কমন চেঞ্চ যদি নাই এনেকুৱা মানুহক টিকেট দি পেলাই আপোনাৰ পাৰ্টিটো কোনো দিন হেৰি কৰিব নালাগে CM ছাৰ চ' দিছ ইজ আনএক্সেপ্টেবল नोंसोर दिनै साननो हागौ दिनै ट्रेडिसनेलखौ जोङो सोरखौबा अनार होनायावसो बाहायो खिन्थु बेखौ पार्टि लेभेलाव माब्लाबाबो दालाबो बेखौ पार्टि लेभेलाव दालाबो जों बेखौ गनायनो हाया इमिडिएट you should have to apology immediately immediate नोङो apology बिनांगौ मा बिनांगौ बे जों रायजोआ बेखौ समाजा बेखौ गनायनो हाया थैबाबो जों गनायनो हाया immediate apology बिनांगौ नोङो मनिन थैंक यू A few moments later. बरिया गेमस्रि बरिया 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 जेम्सजों गारजानाय फिथा लावदुमनि गदाय हिन्जाव आंनि XYZW बरिया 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 जोबोर मोजां जादों दे जोबोर मोजां जादों नोंसोरो लाजिनो रोङा बे बर'नि मोनसे सन्मान गोनां आर'नाइखौ नोंसोरो मानो अपमान खालामदों फिथा लावदुम आरो जेम्सजों गारजानाय गेमस्रि नोंसोरथ' लाजिनो रोङा मानो बे बर'नि सन्मान गोनां आर'नाइखौ मानो असन्मान खालामदों नोंसोरो बबेनिफ्राय फैखो बे बर'नि आर'नाइयाव माब्लानिफ्राय फैखो बे बर'नि आर'नाइयाव पदम फुल बिजेपिनि सावगारिया नांगोलनिखौबो होदो बिदिब्ला ट्रेक्टरखौबो होदो इउपिपिएलनिखौ मिथिबाय नोंनि खर' लावदुमनि हौवानि खर' आरो नोंनि खर'खौबो होनानै लादो नोंसोर गावसोरनि गोसो बायदि सोलिबाय थाब्ला जागोन नामा मान सन्मान रोंला नोंसोरो गावसोरथ' लाजिनो रोंखाया दा बर'नि एसेबां मान गोनां सन्मान गोनां बे आर'नाइखौबो नोंसोरो बेबायदि खालामदों खर' एसेबो गैला नामा नोंस्रा खर'आव एसेबां गिदिर खुरां बुङो सम लानानै रस्सी जल गई पर बल नहीं गया मानसिफोरखौ बुजायहरो नोंसोर लाजिया बिदि बर' समाजनि बर' ट्रेडिसननि बेफोर आर'नाइफोर अपमान खालामनो नाङा मिथिबाय लासिं सिं